खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 4 डिसेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। कच राजबंशी हारिनि एसटि बिनायखौ हेंथा खालामग्रा 1 नाम्बार मानसिया जाहैबाय प्रमद बर'। कच राजबंशीनि गुबै सुथुरा जाहैबाय प्रमद बर'। बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया कच राजबंशी जातीय परिषदनि सेन्ट्रेल गाहाय नेहाथारि बिपुल राय बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया कच राजबंशी जातीय परिषदआ मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ गोबांथार बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला प्रमद बर'आ सरकार दाजेननाय समावनो थारैनो कच राजबंशीफोरखौ लानानै मोनसे जातीय परिषद इउपिपिएल राजखान्थि सेल दानानै होनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा जेरैबायदि खोथा होदोंमोन, मोनसेबो खोथाफोरखौ इउपिपिएलनि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मावफुंनानै होनाय जायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो बिथाङा आरोबाव बुंथिनानै होबावदों दि थारैनो आथिखालाव कच राजबंशी सुबुंफोरा एसटि बिबाय थादों आरो बे एसटि बिनायखौ हेंथा खालामग्रा 1 नाम्बार सुबुङा जाहैबाय प्रमद बर' आरो कच राजबंशीफोरनि सुथुरा जाहैबाय प्रमद बर'। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनायनि अनगायैबो बिथाङा थारैनो बुंथिनानै होबावदों दि फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो गासै गसाइगाव ओनसोलाव गसाइगाव जिल्ला कमिटि, कच राजबंशी जातीय परिषदनि गासैबो सोद्रोमाफोर आरो माखासे सेन्ट्रेल कमिटिनि सोद्रोमा बिथांमोनहाबो गासै 5,000 रायजो राजाफोरखौ लानानै बिपिएफ दोलोआव थाबैनो जयनिं जासिगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। मुनमुन ब्रह्मआ सासे रोदा सेवनाय साल बिफां। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो रनजित बसुमतारी एबा मावफुं सोद्रोमा बिथाङा थारैनो गुबुन समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै थारैनो फटबजरा बियाबनि सिङाव राजखान्थि गेलेगोन होननानै मिथिनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बे बाथ्राखौ गावनि खुगाजोंनो बिथाङा गुबुन समाव बुंथिबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव फटबजरा बियाबनि सिङाव थानाय मोनसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जयनिं हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो आथिखालनि फटबजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ सासे फटबजरानि रोदा सेवनाय साल बिफां। थारैनो बेखौ बोखारनानै जोङो गोदान साल बिफां गायनो थागथियारि जादों होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बे बाथ्राखौनो बुंथिनानै होनाय जादों जे थारैनो 100% आङो मुनमुननि हेंथायै इउपिपिएलनि जानानै फटबजरा बियाबाव राजखान्थि गेलेगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव आरोबाव नेसनेल थाखोनि मोनसे खेला बादायलायनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया 3 डिसेम्बर खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड गेलेग्रा फोथाराव मोनसे बेखेवनाय हाबाफारि नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि 14थि सिनियर नेसनेल टेगबल चेम्पियनशिप बादायलायनायखौ देग्लाय क'क्राझारनि हायार सेकेन्डारि फिल्डआव गेलेहोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया थारैनो बादायलायनायनि जागायनाय हाबाफारियाव गुबैयै इन्डियान टेगबल फेडारेशननि गाहाय नेहाथारि ड राश्मि व्यास बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि बे बादायलायनायखौ थारैनो बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव आसाम टेगबल एस'सिएशननि बानजायनायाव फैबाय थानाय 3, 4 आरो 5 डिसेम्बर खालि फारियै सानथामनि हाबाफारि लानानै बे गोख्रोंथार मोनसे बादायलायनायखौ खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव गुबैयै गुबुन रायजोनिफ्राय गासै 13 रायजोफोरा बे हाबाफारि एबा गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गेलेनायनि बादायलायनायनि गुबैयै हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय आरो आथिखालाव बे गेलेनाया जाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जागायनाय हाबाफारियाव गुबैयै
टेकबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिथां डक्टर राशमि व्यास बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो गेलेनाया बिटिआर ओनसोलाव जोबोद जागायगासिनो दं होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे बादायलायनायनि जागायनाय हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि मासि लानानै सामलायनायाव बे मावफुंनाय हाबाफारिया गुबैयै जानानै थांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गोबांथार बिपिएफ आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनबाय थादोंदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थादों, जेराव जयनिं हाबाफारियाबो मोनसे गोनांथार हाबाफारि जानानै थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो पदबदजरा जिल्लानि सिङाव थानाय मोनसे थावनियाव थारैनो जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै एनडिएफबि आरो एनएलएफबिनि बारग' सोद्रोमाफोर गासै 24 आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 69 गोख्रों सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जयनिं जागिरि बिथांमोनखौ गोसो गुदुङै इउपिपिएल दोलोआव बरायनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। एलाबारि प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि मोनसे गोनांथार खौरां मेल। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव राजनितिखौ नोजोर बोनानैनो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबांथार राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव मोनसेया मोनसे दोलोखौ एबा सासेया सासे दोलोखौ सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनदों, जेराव गावबागाव राजखान्थि नोजोरखौ बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहाबो जयनिं जाबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालिबो 2 थारिख खालि मोनसे जाथाया जाबावदों, जेराव एलाबारि प्राइमारिनि प्रेसिडेन्टजों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफ्रा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैदों। लोगोसे जयनिं जाहैखांनायनि उनावनो बिथांमोनहा आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि दैदेनगिरि एबा बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावाखै होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे जेमेन दैमारिया बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबफैखांनायनि उनाव थारैनो आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनियाव फरायसालि लुफुंनो थाखाय माखासे इथा बिहैदोंमोन होनना बुंथिनायखौ नोजोर बोनानैनो मैया एलाबारि प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा थारैनो जेमन दैमारिनि हेंथायै बाथ्रा बुंथिनाय बायदिब्ला जेमन दैमारिया थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि नंगौ प्राइमारिनि सासे दैदेनगिरिमोन, नाथाय दैदेनगिरिब्लाबो बिथाङा थारैनो एक्टिभ वार्कार नङामोन। लोगोसे थारैनो जाय बाथ्राखौ लानानै बिथाङा बिपिएफआव हाबहैखांनायनि उनाव बुंथिनानै होदोंदि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि एबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनियाव इथा बिहैनायनि बाथ्रा, नाथाय बे इथा बिहैनायाव बिथाङा गाव थाङाखैमोन, अदेबानि जोंसो थांदोंमोन। नाथाय बिथाङा बेनि अनगायैबो इथाखौल' लांनानै मा जानो, पारमानेन्ट मोनसे बिल्डिं लुनानै होनाय जागोन नेथ' होननानै बुंहरनाय जादोंमोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आरोबाव जेमन दैमारिनि सायाव गोख्रों बिबुंथि होनाय बायदिब्ला थारैनो जेमन दैमारिया रायजोनि जाथिफोरनि थाखाय जेबो बेबायदि मावग्रा नङा, अदेबानि बिथाङा जेरावखि थाया मानो गावनि लाबा लाबनि थाखायल' खामानि मावो होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।